प्रमद बर' फेरेंगा बिथांमोना गुन्दा सोनानै दोनदों। শাস্তি দিব লাগিব বিটিআৰৰ আৰু কোনো ভয় নাই লিয়া बिथांमोना गुन्दा सोदों सोरबा बिआर फेरेंगा मुर्दाबाद इउपिपिएल पार्टीखौ जोंनो नाङा। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बर' सुबुंफोरखौ नंखाय दाय साजायना गाग्लोबगासिनो दं नामा? रायमना माहारियारि हाग्रामायाव हाग्रा बिफान आरो थागिबि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया हाग्रा बिफानखौ माबोरै सामलायगासिनो आरो बर' सुबुंनि सायाव गाग्लोबनायखौ नुवाखै नामा? बिटिआरनि हाग्रा बिफाना मोनसेनि उनाव मोनसे बर' सुबुंफोरखौ गाग्लोबबोबाय थागासिनो दं गावनि जोनोम जायगायावनो। थांनाय 10 मार्चआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामायाव हाग्रा बिफान आरो बिटिआर सरकारजों दाजानाय आफाद जथायै लोगो नांनानै अक्सिगुरि गामिनि थागिबि अनन्त बसुमतारिखौ 5 नम्बराव हाग्रा ओनसोलाव लोगो मोनो आरो दंफां खावना लांनो फैदों लोगोसे सिखारि होननानै गाज्रि जखम खालामो। लोगोसे नंखाय फाव फान्दायनानै बिदि खामानि मावनानै जाग्रा सादारन सुबुंफोरखौ गोसो बायदि बुनायखौ थागिबि सुबुंफोरा गनायनो हाया होनना रोखा फोरमायदों आरो दाय गैयै दुखुथिया अनन्त बसुमतारिनि केसखौ बोखांना लाफिननो थाखाय हाग्रा बिफान आरो बिटिआर सरकारनिसिम दाबि दैखांदों। बेनि सायावथ' जेबो दाय गैया मानोना बियो बनसो लायनो थांदोंमोन। दा आं बिमा जानायलाय बिनि सायाव गोबां जखम होनायखाय आंहा दुखु जादों। बे दुखु जानायलाय आङो गोबां बेबायदिनो दानि गोदान पार्टिया बेबायदिनो जखम होनायलाय आंहा मोजांथारै बे जखमफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय आरो गोबां बेबादि गोदान बे दानि गोदान माबाफ्रा जेन'बा बेखौहाय माबा मोनसे मोजां खालामनो थाखाय बिसोरो मोजाङावहाय माबाथों आरो आंहाथ' जे बिमा जानायलाय आरो बे फिसानि थाखाय दुखुआव फैनायखाय आङो दे फंसे फङै आङो रायथिनो थाखाय आसा खालामदों। सासे दङ बिनि फिसाया दा गावसोर हौवा हिन्जाव दा बिफाया जखम जानायलाय फिसाखौ आं लाखिनानै दङ। दा बेखौहाय माने मोजाङाव लाबोथों आरो बेखौहाय जेन' मोजां खालामथों आरो दानि हिन्जाव गोदान माबाफ्रा मोजाङाव लाबोथों आरो बेखौहाय जे माबायावहाय हाग्रा खालामनायाव बेखौ बे हमख्रबनाय समावहाय बेखौ दानदों होननानैहाय गावसोरहा बेबायदि खोथाखौ बुङो आरोखि। समायथे आरो सोर साबसेयाथ' गेसजों संनानै जानो हागौ बेनो गेसबो गैया आरो बनफोरजों सलियो खस्थ'यैहाय गैखाया खस्थ'सो। दा बियो गोबां जखमाव गोलैनानै दङ बेखौ बुख्रेब सेख्रेब गोग्लैनानैहाय हमख्रब खालामना जादों खर'फ्रावबो आरो गोदोना गोदोनि गाग्लिजोबदों होनदों बिखायावबो जोदों होनदों आरो आथिं उथिं आखाइबो बायदों होननानै खोनानो मोनबाय। दा बेखौहाय गोबां जखम जानानै दङ। दा बेखौहाय मोजांथारै खालामनांगोन। दा एनजिअ आरो फेरेंगा ग्रुप दानानै होनाय जे बिथांमोना जे आंनिनो बिब'नि बिसाज्ला बिबनाय अनन्त बसुमतारिखौ जे बिथांमोना दाय गैयालासे जे बिनि आखाइयाव जेबो गैयामोन जे होसोनानै बेखौ दोखो दोखो बुग्लिदों आरो जोङो दा नुनो मोनबाय जे बिथांमोना मा हिसाबै बुखो जोंनो बिनि न्याय बिसारनांगौ आरो जे बियो दा हस्पिटालाव दङ जे बियो थैनायजों समान। मबे आयेनाव मबे ल'आव लिरनाय दङ मानसिखौ थैजासे बुनाय? सोरबा मानसिया सिखाव खावदोंब्ला बेखौ हमनानै जेलाव हरनांगौ। बिसारगिरिफ्रा बिसार खालामगोन
नाथाय खुनु मानसिया बिसार खालामनो हाया बिनि बिसारखौ जोंनो नांगौ बिनिखायनो आं दिनै प्रमद बर' आरो फेरेंगा बिथांमोना गुन्दा सोदों गुन्दा बिटिआरखौ आरो बिथांमोना लिया बिथांमोना गुन्दा सोदों सोरबा जे आंनि बिबनाय अनन्त बसुमतारीखौ दाय गैयालासे दानि फेरेंगा ग्रुप दानानै होनाय आरो एनजिअ डिपार्टमेन्ट बिथांमोना जेबो आखायाव जेबो गैयालासे जे बिथांमोना जोंनि बिबनायखौ होसो होसो दोखो दोखो बुदों आरो जे जोंनि मानसियाखौ दाय गैयालासे मा रोखोमै बिदि बुनो हाखो आरो मानसिखौ जे दाय मोनब्लाबो बिदि दोखो दोखो बुनायनि मोनसे नियम निथि गैया मबे आयेनाव दङ मबे ल'आव दङ दिनै जोंनि बे एलेखानि जे हाग्राखौ जे मोनसे नेशनेल पार्क होननानै जे फेरेंगामोन प्रमद बर' बिथांमोना फाननानै जाजोब्बाय मानो होनोब्ला बे हाया दिनै बिटिसिआव गोग्लैनाय हामोन सेन्ट्रेलाव फाननानै जाबाय बे हाग्रा आरो हाया बियो मोनसे जोंनि बर'फोरनिमोन नाथाय बिथांमोना फाननानै जाबाय आरो दिनै बिथांमोना मबे पस्टखौ लानानै दिनै बिथांमोना एनजिअ आरो गोदान एनजिअ फेरेंगाया दानानै होखो बिथाङा गुन्दा बाहायदों बर'जों बर' सिथारलायनो बर'खौ बर' सिथारलायनो बिथांमोना बाहायदों दिनै जोङो रान्दि दुखि हावरिया मावरिया जोंनि न'फ्रा हाग्रा खाथियाव थानायखाय सोरबाया खिनो थांगोन बेखौबो दंफां लायदों होनना बुंनोसै नामा बे मोनसे जायाखै दिनै आंनि बिमाया क'क्राझार सिभिल हस्पिटालाव दङ बिनि आखाइया बायदों बियो रायलायनो हाया बियो मोदोमखौ सोमावनो हाया बियो थैनायजों लोगोसे थैनाय अबस्थायाव दङ सोर बुंनो हागौ बियो मोजां जागोन बिनिखायनो आं खावलायदों बे समाव जे आंनि बिबनायनि माबाखौ जोंनो नांगौ बिनि न्यायखौ नांगौ आरो जुदि बिनि न्यायखौ जुदि होआब्ला आरो आं जुदि बिनि न्यायखौ होआब्ला जोङो गोख्रोङै मास्रालि खालामनाय जागोन बिनिखायनो आङो खावलायदों जे बे समाव जे जोंनि जे एलेखायाव थानाय प्रमद बर' बिथांमोना बिनि सायाव आंनि बिबनायखौ मा रोखोम नोजोर होयो मा रोखोम आरो जायफोरा बुदों बिथांमोना मा दाय मोननानै बुदों बिथांमोननि न्यायखौ जोङो जेने थेनेलाबो जोङो नागिरनो थामथिम बेखौ जोङो गनायनो हाया जोङो दानो सिफायनांगौ आरो बेखौ बोखारनांगौ दानो सिफायनांगौ फेरेंगाखौ जोङो नाङा फेरेंगा गुन्दासो जोङो नाङा फेरेंगा मुर्दाबाद अनन्त बसुमतारीनि सोमोन्दै मिडियायाव मा फोरमायनो सानदों आं अक्सिगुरिनि गावबुरा अनन्त बसुमतारीनि जुनै आं फंसे फङै बिबुंथिखौ होनो गोसो जायो दा थांनाय 11 थारिख दिनावहाय अनन्त बसुमतारीया जाबाय हाग्रायाव मैगं लायनो थांदोंमोन अक्सिगुरिया गामिजों नांजाबनाय हाग्रायाव हाग्रानि मैगं जायाला जों दिना थांना थानो हाया बेनिखायनो मैगंखौ लायनो थांनायाव दिनै माने रायमना फरेस्ट एनजिअजों लोगो मोनलायनानै गावखौ गिनानै खारनायाव बिथांमोना होसोदोंमोन बे गिनानै खारनायावहाय माबा मोनसे बिथांमोना अजद होदों दानदों होननानै दा बे दाननाया नङा ओरैनो माने बासिननायाव नांदों जानो हागौ दा बिनि जुनैहाय आं खावलायदों अनन्त बसुमतारीखौ बिथांमोना फरेस्टमेना मानि थाखाय होसोखो आरो मानि थाखाय बाग्रायबासि खालामखो होननानै फोरमायगोन जिनिसा बिसोरो बुंदों अजद होदों माने बियो दंफां दाननो थांदों होननानै खिन्थु बियो नंखाय जिनिसा जाबाय जोङो जाबाय गेसआ साबसे दङ गेस होनो जोंहा फैसा गैया बेनिखायनो बनजोंबो बबेबा न'खरा सोलिनानै दङ बेनिखायनो बे बनजों सोलिनाय न'खरा बन दाननो दा बेखायनो दंफां दाननो थांदों होननानै होसोदों बेयाव मोनसे
बाग्रा बाग्रि खालामनायावहाय खुख्रिया नांदों जानो हागौ दा बेखौनो बिथांमोना अजद होदों केस होदों नायनानै दानदों होननानै खिन्थु बे नंखाय आरोखि बेनिखायनो बे नंखायखौ बुबायबो मोजाङैनो जखमबो जाबायबो जखम जानाय मानसिखौ आरो जोंनि बे बिटिआर सरकारा बिनि सायाव केस होदों होननानै नारसिनदों दा बे केसखौ अननानै गरिब न'खरनि मानसि हारिजों हारि अनाब्ला सोर अनबावनो बिनिखायनो बे केस जाबसिननायखौ आं खावलायदों गावबुरा हिसाबैहाय जेनेबा बिथांमोना उइद्र' खालामफिनो आं बेखौनो खावलायबाय आंनि बुंनांगौआ दोनथ'बाय बेनो अनन्त बसुमतारी बिथांनियाव दिनै जों नुनो मोनदों जे जेबो प्रुफ गैया कुनु हाथियारजों कुनु सम्पर्क गैया बिथांखौ जे बिना हाथियार बिना सम्पर्कयैहाय दिनै जों खोनानो मोनदों सिखारि होननानै बेनिखायनो सारमोननिसिम अनुरद खालामदों बिथाङा नंखाय दायाव जाबसिन जानायखाय बिथांखौ अननानै बिथांनि माखासे केस फाइल खालामजानायखौ बिथांखौ उइद्र' खालामनांगौ आरो लोगोसे जोङो बे 57 जन जे सिखारि सारेन्डार जादों बिथांमोन साफ्रोमजोंबो लोगोसे जोङो अनुरद खालामबावदों जेन' फैबाय थानाय समावहाय जेरैबादि दा अनन्त बसुमतारीखौ नारसिनदों बा जाबसिनदों बा सिखारि होननानै फान्दायदों जेन' बेबादि इयुनाव आरोबाव जाफिना आं बेबादि मोनसे अनुरद खालामदों जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद सार आरो लोगोसे बिटिआरनि जे हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित सारमोननिसिम अननानै खर' गंलायनानै आङो बेखिनिखौनो खावलायनानै आं फोजोबबाय एसेनोसै सोरखौबा एटेक खालामनो थाङोब्ला एटेक खालामजाग्रा ओरैनो एटेक खालामजाया गतिके एसेब्लाबो साफ्रेबायखायो बा सिमब्रेबायखायो नैबेबादि जाथायावहाय माने गावजों गाव खाखा माखा जालायनायाव बिथांनि आखायाव खुख्रि दंमोन बेखौ जों मिथिगौ बेनिफ्राय बै खुख्रियासो माने बारसिननायावहाय नांदों आरो डाइरेक्ट बिथाङा जे अनन्त बिथाङा जे दानदों बे नङा आरो बे जेरैबायदि जोंनि रानजा सारा बुंदों जे बे गावसिनि रायमना रेन्जनि जे एनजिअ बिथांमोनखौ दानदों बे फल्स मानो होनोब्ला जों ओरैनो सापस हमनानै मोनदांखायो जे सासे मानसिखौ सासे बेक्तिया जुदि दाननो थाङोब्ला बे मानसिया गोथाङै थानो आसा गैया जों बेनि माखासे दानजानायफोरनि हाल सालखौ नुयोब्ला जों नायनानै ओरैनो मोनदांनो हायो बिथाङा दिनै हयथ' बोरैबा एसे बौदों जानो हागौ जों बेखौ गनायो खिन्थु बिथांखौ दानदोंमोनब्ला बिथाङा हयथ' बेबायदि हालोदाव थानाय नङामोन बिथांखौ हाग्रा बिफाननि साजायनानै बुंफिनजानाय गासै नंखाय बाथ्राफोरखौहाय जेन' जोंनि रन्जित सार एम साराबो बेफोरखौ माने गनाया जासे नङै खालामना बा नङै जिनिसखौ नंगौ होना जासे जेन' सारा बे अनन्त बसुमतारी बिथांनि सायाव माखासे केस फाइल जानायफोरखौ जेन' उइद्र' खालामनानै होयो आं बेखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसे जेसेबां जोंनि बिटिआरआव दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौबो आं खावलायदों जे नंखाय दायावहाय बर'जों बर'नो बेबादि गावजों गाव नारसिनलायबाय थायोब्ला जों बेसे माने बर' हारिया साबेसेया बेबादि गोथौ नारसनजाबावनो आरोबा खोलैजाबावनो गतिके बिनिखायनो आं खावलायदों जायफ्रा जोंनि बिटिआरआव गिदिर बिबान लानानै दैदेनगिरि जादों बिथांमोनखौ आं खावलायदों अननानै बिथांमोना बयबो हारिजों हारि हिसाबै एसेब्लाबो रेहाय होनाया थानांगौ आरो जोंनि बे अनन्त बसुमतारी बिथांखौ गासै केस फाइल जानायनिफ्राय उइद्र' खालामनानै होनांगौ आरो बिथाङा जेरैबायदि साजा मोनबाय बिथांनि माखासे साजाखौ मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय ट्रिटमेन्ट होनांगौ आरो बिथांनि ट्रिटमेन्टआव जेसेखिनि रांफोर नांगौ जायो बे बिथांनि रां होनांगौ खरसाखौ जोंनि सारमोनानो माखासे मेनटेनेन्स खालामो आङो बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि मिडिया बिथांमोननि सिगाङाव फंनैसो बुंनायखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय गोजोन बिनि सायावहाय आङो दिनैहाय बे रायमना नेसनेल पार्क जे जाथाय बे जाथायनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो थाखाय बे आखिगुरि गामिनि लांगोनायावहाय गसंनाय जाबाय सिगाङाव आं मानगोनां मिडिया बिथांमोनखौ जोबनो गैयै धन्यबाद होयो लोगोसे बे रायमना नेसनेल पार्क जे जानानै थांबाय बिनि माखासे गल्डेन लांगुर इक' टुरिजमनि बानजायनायाव आरो माखासे जोंनि बे बिटिआरनि जे मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार आरो लोगोसे बिटिआरनि गोजौ लेभेलाव बिबान लानाय मानगोनां मानिजाथाव बिथांमोननिसिम खर' गंग्लायनानै आं दिनैनि बे मिडिया बिथांमोननि सिगाङाव बुंनांगौनि
माखासे सिगां आङो जायफ्रा जोंनि बिटिआरआव थानाय मानगोनां सारमोन बिथांमोनखौ खर' गंग्लायै खुलुमग्रोयो। आंनि बुंनो गोनां मोननैसो जे मिडिया बिथांमोननि सिगाङाव बुंनो गोनाङा बेनो जे थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2021 बे रायमना गेवलां फोथारावहाय जों 57 जन जोङो सिगां माने माखासे बे रायमना नेशनेल पार्क इक' टुरिजमनि मावथि बिथांमोननि बानजायनायाव आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि माखासे दैदेनगिरि सारमोननि खावलायनायाव जोङो जोंनि न'खर खुंनो गोनां माखासे आयदाफोरखौ जों सरकारनाव रिजेन बा जमा होनानै जोङो आखाइ दैखांबाय। बे आखाइ दैखांनायनि उननिफ्राय दिनै जोङो 4-5 मास जानो हमबाय। बिनि गेजेराव जों दिनैसिमावहाय जेसेबां जों गासै 57 जन मानसिया आखाइ दैखांदों साफ्रोम बिथांमोना दिनैसिमावहाय गासै सिगांनि मावलांनाय हाबाफारिफोरखौ नागारनानै दिनै गावबा गावनि न'आवनो जों सोलिनानै दङ। दा खुब बाख्नायजाथाव जोंनि सारमोना जेरैबायदि बिथोन होदोंमोन जे बेयाव आखाइ दैखांनाय लोगोसे जोंनो 57 जन मानसिनो जोंनो 50,000 करि जोंनो होदों। बे खुब धन्यबाद आरो जों मोननो हाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनो बिथांमोनानो माखासे आसा थिलांदोंमोन जे 1-20 जे IBS ना मा होनो बेबायदि मोनसे होबावगोन होननानै जों बेखौबो आसा खालामनानै थादोंमोन। प्लास बेजों लोगोसे आङो बे दिनैनि दिनावहाय मोनसे गोनां रिकुवेस्ट खालामनो साननाय बा खावलायनाया बेनो जे जोंनि आखिगुरि गामिनि थागिबि मानगोनां अनन्त बसुमतारी बिथाङा दिनै हाग्राजों उसुंसे नांजाबनाय हिसाबै दिनैहाय बिथाङा बै थांनाय समाव जेरैबायदि मावलांदोंमोन बा जेरैबायदि आखुमोन बेफोरनिफ्राय गोजान जानानै दिनै बिथाङा न'आवनो सोलिनानै दंमोन। न'खरनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावोमोन। लोगोसे न'खराव समस्या बेबायदिनो बन लाइ बा मैगं थाइगं बा जानाय लोंनाय बेफोरबायदिनि माखासे समस्यायावहाय बिथाङा हाग्रा खाथि हिसाबै हाग्रानि बेबायदि मैगंफोर लायो थाङोमोन, बनफोर लायनो थाङोमोन। किसुमाना गेस मोनदों मालाय मा जानो, सरकारा गेस होदों मालाय मा जानो। सरकारनि गेस होनायजों गासै न'खरा सोलिजोबनांगौ बेबो नङा। मानोना जों सरकारनि माखासे मोनथायफोरखौ मोननो गोनां जायोब्ला दिनै गेस मोनसे सोनो थाङोब्ला 1,000-1,200 नांगौ जायो। बेनिखायनो जोंनि अनन्त बिथाङा गावनि न'खरखौ सोलिलांनो थाखाय बिथाङा हाग्रायाव बन लायनो थांदोंमोन आरो बिथाङा हारसिङै नङा 3 लोगो दंमोन। बिथांमोना बन लायनो थांनायावनो जोंनि बे रायमना रेन्जनि जे माखासे NGO बिथांमोन आरो जोंनि फरेस्ट सारमोन बिथांमोना ज' लोगो नांनानै जोंनि बे 5 नाम्बार हाग्रायावनो बिथांमोना बेबायदि लामायावहाय जोंनि अनन्त बसुमतारी बिथांखौ एटेक खालामनो मोन्दों। प्लास बेजों लोगोसे एटेक खालामनाय लोगो लोगो जेरैबायदि पानिशमेन्ट बा साजा बेबायदि बिनि एसे बिरोधि जादों जों नुनो मोन्दों। जे दिनैहाय जों नुनो मोन्दों अनन्त बिथांखौ बिथांनि खर'फ्रा गेब्लेदलाबायदों, मोदोमफ्रा दागि जाजोबदों, आखाइफ्रा बायदों आरो बिनि थाखाय जोङो नुबावदों जे मोदोम गंसे बिनि मोदोमा गासैबो दागि जाजोबदों। रेन्जार बिथांनि बुंनाय बादिबा अनन्त बसुमतारीयाबो फरेस्टफोरनि सायाव हामला खालामदोंमोन होनदों, खर'आव दानदोंमोन होननानै बुंदों। बेयो बेसेबां सैथो? बेथ' फल्स। जेरैबायदि रायमना रेन्जनि जे अफिसारा जेनेबा रेन्जार सारा जे बुंदों जे अनन्त बिथाङा गावसिनि मानसिखौ एटेक खालामदों होननानै, बे फल्स। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना माखासे जोंनि गामि ओनसोलनि मानसिफोरखौ माबा मोनसे इनाय एबाब खालामनानै गावसोरखौ गोजौआव थानो मोननाय बे मोनसे लामाफोरखौ बिसोरो बिथांमोना नायगासिनो दङ। नाथाय बेफोर फल्स। जों खोनादों आरो जोंजों लोगोसे जायफ्रा बै जाथायाव लोगोसे जाथायाव थाफानो मोननाय बिथांमोनानो गावसोरनो खुद नुदों जाहैबाय। बिथांमोनखौ हथात होसोनायाव बिथांमोना खारदोंमोन। खारनायजों लोगोसे बिसोरो गोबां हिसाबै बिसोरनि बारसिनलाबायनायाव गोग्लैबाय। थ' जों हमनानै लानो हायो जे पाब्लिकजों साधारनब्लाबो सोरबा सासेया जोंनि बे 57 जन सिखारि सारेन्डार जानायनि माबा लेखायै आं फंनैसो बुंनो सानो
मानो होनोब्ला दिनै बिथाङा जोंजों लोगोसे जे समावहाय जों बिथांमोननि एखे लोगोयैनो जों सारेन्डार लादोंमोन बै समनिफ्राय बिथाङा न'आव गावनि व्यक्तिगत जिबनजों न'खर खुंदोंमोन दिनैसिम हाग्रायाव हाबा बा हाग्रानि खुनु खामानि मावामोन बन लाइखौ लायो सापस बे नंगौ मैगं थाइगं लायो बे सापस नंगौ बेखौ जोंबो गनायो खिन्थु बिथाङा दि दिनै न'निफ्राय हाग्राया एटाच हिसाबै बिथाङा न'निफ्राय उसुं सिनि हाग्रायाव बन लायनो थांब्लानो जे बिथाङा 2 नम्बर मावग्रा जानांगौ बा मैगं लायनो थांब्लानो जे बिथाङा सिखारि जानांगौ बे नङा बेनिखायनो सारमोना जे बुंदों बिथाङा सिखारि खालामनानैनो जाफिनोबा सिखारि खामोन सिखारिमोन सैथो बेखौ जों गनायो नाथाय सिखारिनिफ्राय जेब्लानाखि रिजाइन होदों बे समनिफ्राय बे दिनैसिम नागारदों जों एखे लोगोयैनो नागारदों दा बिथांखौ जे सिखारिनि केस होफिनदों होननानै बुंदों बिथांनि सायाव जाबसिननाय केसा बिराद गनायजाथावै जादों बिथांखौ बिनिखायनो खावलायदों जाय जोंनि रायमना रेन्जनि रेन्जार बिथाङा जे बुंदों बिथांमोना सिखारि खालामनानै जायो बिथांनि थाखाय जों अनुरद खालामदों जों बे सिखारि दलनि जानानै बिथाङा बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजान जाबाय जेन' बिथांखौ जेरैबायदि नंखाय दायाव जाबसिननानै गिलुबालु साजा होबाय खर'फोर मानि बेखौ दिग्लिबायबाय बे साजायानो थोजासे जाखाबाय बेनिखायनो बिथांनि सायाव जे केस रेजिस्टार खालामदों होनदों बेखौ आं खावलायदों जोंनि रायमना रेन्जनि रेन्जार सारनिसिमल' खावलायदों बे नङा जोंनि बे बिटिआरखौ सालायनाय मानगोनां प्रमद सारनिसिमबो आं अनुरद खालामदों जेन' बे नंखाय दायाव फान्दाय जानानै गिदिर खालामनो नागिरनायखौ जेन' सारमोनाबो एसे नायनानै बा मदद खालामनानै बेखौ सलुसन खालामनानै होयो केसखौ उइद्र' खालामनानै होयो जों बेखौ खावलायदों अनुरद खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि हाग्रा बिफाननि जे EM जे रन्जित सारनिसिमबो गले गले खावलायनाय जेन' बे जाय मानसिया जेने अनन्त बसुमतारिया जेरै नोंथारियावहाय माने मोनसे नंगौ होननानै साजाय जानानै जे दिनैहाय सिखारि जाफिनबाय माबा मोनसे खालामफिनबाय जाफिनबाय गमामायैनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा बर' सुबुंफोरखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनायखौ होबथानो नाजायाखै नामा